Hello everybody, good evening. जोंहा नै बेरायहैनो नागिरदों. जों सानावनो थांनो नागिरदोंमोन. Actually जों आलदा जायगायाव बेरायहैनो नागिरदोंमोन. ओमफ्राय दाना हेजेला थाबखौनो उन्दुआसै. ओमफ्राय दासो उन्दुबाय, ओमफ्राय लेट जाबाय. ओमफ्राय नै दासो ओंखारदों नै थांनो नागिरदों जोङो. इदिनो ससे खाथियावनो थांलाबायनोसै सानडेनि. मा नायदों मोसौ नायदों नै मानसिफोरनि मोसौ फैदों जोंनावहाय. ओरैबो खाफैदों. आयु मोसौ जोंनावसो मोसौ खाफैजोब्बायहाय जेव जेव नै हेजेला जि नायसोदों नै जोंहा बेरायफैदों NTPC खाथिथिंजाय अखा हानायाव थान्दा ना हेजेल मबाइलखौबो हाला नागिरो जोंहा सफैबाय नै NTPC आवहाय बेरायनो फैदों जोङो ओमफ्राय फुरा दिनै माबा फुटबलबो दंलायो फुटबलखौबो लोगो मोनफैबाय जोंहा ओइ नानि आहा दिनैसो फार्स्ट टाइम फैदों बेयाव फैफेराखैमोन आं नोंस्रा फैबायमोन मामिया फैबायमोन मामियाबो फैयाखै बेहाथ' फैखानाय सासेया ओइ नोंहा खयबार फैखो बेयाव फैयाखै थगायसोयो फुटबल जादोंहाय नै जेव मानसि फुरानो नै जों फैबाय ओरै थाबायलांसै जोमै बायदि जादों आइ हेजेल जोङो सम इभिनिंफ्रावहाय हासबेन्डआ डिउटि थाब जोबनानै फैबा बे NTPC थिंनो थाङो आरो साहा बागानथिं थाङो ओमफ्राय हाजो सेर लामाथिं थाङो होनबाबो बे लकेसनाव थांफेरनाय जायाखैमोन आरो ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम फैनानैहाय मोजां मोनदों आरो हाजो बायदि गोजौ खालामनानै दोनदों नालाय ओमफ्राय नानि मामि बिसोरबो थांफेराखैमोन आरो जों न'निफ्राय बारा गोजान जाया खाथिल' जायो थेवबो थांफेरनाय जायाना बेफोरावहाय ओमफ्राय दिनै थांनानै मोजां मोनबाय नोंथांमोनाबो जायफोरा थाङाखै थांनो हागोन ओमफ्राय जायफोरा थांखांबाय नोंथांमोनाबो रिभिजिट खालामदो मोजां मोनोना सम दा दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय मामि बेयाव थाबायबा मा जागोन होनदोंमोन नों हामगौदां नों थाबाय 1 केजि हामनानै थांसिगोन 2 केजि